Welcome to my YouTube channel RB Moto Vlog बर' channel नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायहरनाय थालायबाय लोगोफोर डाइरेक्ट लाबोखादों आं मोनसे फिल्ड बानायनाय जादों ओमफ्राय लाबदिया जों दा मोनसे जायगायाव थांबावगोन मोनसे फिसा ओरैनो मट' भ्लग लाबलायबाय नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर जोंनि बरमायाव बिराद गोदान फिल्ड बानायनाय जादों लोगोफोर जाथ'वाखै पुरा गोदोर एरिया एकदमबारे मानिनांगोन आरो पुरा गोदोर एरिया फिल्डआ जोंनि बरमा एरियायाव बानायबाय थादों ओंखारथ'वाखै जोंजों खासे दोङो दाख्लैनि नै पार्टनारा चावमिन जानाया इनो जों दा खानायदों मट' भ्लग बानायनोसै मोनसे जायगायाव डाइरेक्ट नुहैखागोन लोगोफोरा सापर्ट खालामबानो जाबाय थ' गिगौ बिया असर' थाव नोंथाङा मा बुंगोन दै मा बुंगोन नोंथाङा हेलौ फिल्डनि बिखय मा बुंगोन दा फिल्डनि बिखय हुदलि कममोन दा खुद फिल्ड की होबो अच्छा फिल्डआव तारमाने माबोरै मा जागोन मा जागायाव अ हेलौ लागोन दे बे फिल्डआव गेम जागोन फुटबल एन्ड मार्शेल आर्ट जागोन आरो लोगोसे इनडोर गेम जागोन आरो बे फिल्डआव जिखिनि जोंनि बरमा एलेकानि गथ'फोर दोङो देरहानानै बिसोर साकरि मोननायाव सुबिदा जागोन आरो माला ओंखारगोन बायसा बे फिल्डआ मथा मथि नै बोसोरावनो ओंखारगोन आरो कमप्लिट जागोन आरो लोगोसे ए फिल्डआव जाय स्टुडेन्टफोरा गेलेगोन बिथांमोना डाइरेक्टलि नेसनेल गेलेनो हागोन आरो नेसनेल गेलेनाय गथ'फोरा डाइरेक्टलि साकरि मोनगोन फाइनालनि थाखाय नोंथाङा माबोरै गोजोननाय मोनदों आं बहुद गोजोननाय मोनदों मानोना जोंनि बर'आव बेबायदि फिल्ड बहुत दरकारि फिल्ड आरो बेखौ बेयाव जाहाथे बेनिखायनो दरकारि मानोना बेनि जि स्पर्ट्स गेम गेलेनाय जि डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टनि कारणे मोनसे फिल्डनि दरकार आरो बेनिखायनो बे फिल्डआव जोंनि जे बरमा एलेकानि गथ'फोरा गेलेनानै देरहानानै नेसनेल गेलेनानै साकरि मोनथों होननानै आङो गोजोननाय थाबाय नोंथांसिम गोजोननाय थाबाय थेंक इउ नायनो हागोन लोगोफोर बिराद गोदोर एरिया इयाव गोदोर खेला जागोन नोंथांमोना नायनो हागोन थ' बिदिब्ला आरो मोनसे जायगायाव थांलायनोसै लोगोफोर चल' लोगोफोर थांबाय थादो लोगोफोरा नायबाय लांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओरैनो फिसा मट' भ्लग लाबलायबाय लोगोफोर अखा हानानै दसे दखानाव जिरायथ'बाय अखा हानानै थांथ'नो हायाखै दा अखा हागाबा थांगोन पुरा दखानाव অলপ জিৰালো আৰু পুৰা দোকানত অলপ জিৰালো তাৰপিছত বৰষুণ শেষলি আমি যাম আৰু लोगोफोरा नायलांबाय था होमबा भिडिअखौ नोंनि मथे अखा हागागोन ना हागाला अखा हागागोन थांनो मोनगोन ना जों जायगायाव मोनगोन थांनो मोनगोन सियर एकदम माबा जाहोगोन दखानाव माबा जाहोनो हायो दे बाय दे हाव माबायदि चक्लेटफोर बाय माबाफोर चक्लेटआ बेखौनो जानोसै होमबा बेसेरा हाबा जायाखै दे लोगोफोर गरसे चक्लेट जानोसै हाबा जाथ'वाखै दा बर्थमान जागोनसो चक्लेट जाहोदो एकदम सारेना दामि बाय खेबफ्राना मानसिया लोगोफोर फाइनालि जों मोनफैबाय नै दलङावनो फैखादोंमोन नायनो भिउआ माबोरै जादों होननानै पुरा मजा भिउ जादों लोगोफोर पुरा मजा जादों भिउआ नायनो हागोन लोगोफोरा पुरा बरिया दै बोहैबोदों एकदमबारे पुरा मजा भिउ आरो नोंथांमोना माबोरै मोनदों मिथिला आरो खिन्थु आं दिन्थिबाय आरो बेखौनो पुरा मजा नोंथांमोना सापर्ट खालामथार जाहाथे आरो मोजां दिन्थिबावनो हायो नै बे मट' भ्लग बर' चेनेला बेखैजाबो नुगोन पुरा मजा एकदमबारे दैमानि दै बोबाय आरो अखा हादोंना
अखा हादोंना लोगोफोर नै बिराद बरिया आरो दलङा एकदमबारे लोगोफोरा मा सानो मिथिला आरो बेखौनो दिन्थिबाय आं दिनै बिराद हिटखा पूरा एकदमबारे हिट नुदोंना लोगोफोर हिट एकदम हिट मजायानो बेलेग लोगोफोर आरो नै खासेया ब्लग बानायबाय जोंनिया ब्लग बानायबाय किबा कबि माया बुंगोन भिउआ माबोरै मोजां ना मोजां जादों भिउआ नायथावथाव आरो दैया एसे बारिदो दैमानि दैया अखा हादोंना अखा हानाय कारनाव हलियाव दै बारिबाबो जोबोद नायथावथाव जादों बे दैखौ नायना लोगोफोरा एकदम बारिदो बरिया एकदम नायथावथाव आरो नोंथांमोना नायनो फैनो हागोन दिनै पूरा हिट मजा नुदों एकदमबारे लोगोफोरा माबोरै नुखो नायनानै कमेन्ट बक्सआव हरलायदो आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना होजोबथारदो लोगोफोर गोदान चेनेल हिसाबै नैबे बिथांखौ साबस्क्राइब खालामथारदो थ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो दिनैनि भिडिअ बेखिनियाव जाबाय जुदि भिडिअ चेनेलाव गोदान फैदोंब्ला सोरबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनै फिसा मट' ब्लगखौ नोंथांमोना हामा दा मोनसै गोजोन्थों।